नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै 5 जुननि वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बिनिनो एसे माने फांनै बिफां गायनो सानदों आङो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा आरो इन्ट्रेस्ट मोनाबाबो नायबानो जाबाय दे बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामो आं गय बिफां फांसे ओमफ्राय लेबु बिफां फांसे लाबाय आरोना थांदो लायदो थां साथा लायदो अखा हा हाखर जावनायखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो हायासै माया दहाय आं दुगैनायनि सिगांनो जावना दोनखाबाय हाखरखौ गायखांबाय नंगौ नामा इबार नारें हाखरखौ आं दहायनो जावखादोंमोन ओमफ्राय नै जा रोदा दङ नोङो नारें गायनायखौ आङो देनां देरबाथाय जाबाय थागोन आहा बै आहा दहाय टिउसननिफ्राय बिबार लाबोदों आहा बेखौ गायगोन नों फांसे आं फांसे आब' मा बिफां बियो फिथाइ थायलायनाय गायबायनो जि रोदा जायगायानो गासिबो गय बिफां गायजोबो नालाय जायगायानो बैयाव थांबाय जा लेवार ओमफ्राय जायगाखौ गैखाया आरो मोदोमाव मोनसे लेवार बादोंनो मासे गिदिरनो आंथ' बानलु नानैसो थांखायो बाबा मोना अरनो हाया जा मोजां गायखाबाय रज'गोन ना रज'आ बेबा हाखर जावनाया एसे खस्थ' जायो हाखरखौ आं दहायनो जावखादों दुगैनायनि सिगां मानो होनबा आबौआ जा अननाय होदों होथेनानै दोननांसिगोन सा लाबोबाय सुगोनांसिनो नों मालाबा गाफ्लांबायलै गाबखागोन आं नोंसिनि न'निफ्राय लाना फैदों जि मोजां मोजां बारदों नोंसा ओमफ्राय गारहरबायसो थायोनो बेखौहाय गायनोसै नंगौ नामा या बिबार जानानै मिनिस्लुनाय नोंनि मिनिस्लुनाय मेगनजों सिखिरि जाना मिनिहरनाय आं मोहिबाय नोंनि हायना महराव हायो नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आङो बरिं मोननानै ओरैनो माने बारनि बिबार बानायदोंमोन आरो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै अन्नानै प्लिज कमेन्टआव खोन्थाहरदो आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट थेंक इउ